हाय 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 हाय। BTR सरकार go back go back go back। बिदिनो समाधान नङाबा जों जिराया जों जिराया जों जिराया। इ-रिक्सानि। क'क्राझार जिल्ला सिंनि पाटगावआव दिनै इ रिक्सा सालायग्रा गौथुमा धर्नानि हाबाफारि लायो। बावैसो सान सिगां आसाम सरकारा हादोरसायाव गारि मथरजों लोगोसे इ रिक्सा सालायनायनि सायाव माखासे आयेन दानानै होनाय बादियै बिटिआरनि सिंनि क'क्राझार जिल्ला खुंथाया इ रिक्सा सालायनायनि सायाव माखासे आयेन फोसावनायखौ गोजोननाय गैयै फोरमायदों पाटगाव ओनसोलनि इ रिक्सा सालायग्रा गौथुमनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा, जायनि जाउनाव दिनै पाटगाव ओनसोलनि सा 300निबो बांसिन इ रिक्सा सालायग्राफोरा पाटगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सोरखारा फोसावनाय माखासे आयेननि बेरेखा खालामनानै धर्नानि हाबाफारि लायो। गुबुन फारसेथिं दिनैनि बे धर्नानि हाबाफारिनि गेजेरजों पाटगाव इ रिक्सा सालायग्रा गौथुमनि दैदेनगिरि आरो इ रिक्सा सालायग्राफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। आচ্ছা, सिगांनो आङो निउस पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम ख्रिस्टमासनि नामाव आङो गासिबनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय थाबाय। लोगोसे जोंहा बेनो मानो होनना बुङोबा जोङो जेन'बा मोनसे जेबो लामा गैयिनि थाखाय, उफाय गैयिनि थाखाय जोङो जेन'बा मोनसे टट' बा इ रिक्साखौ बायनानै जोङो न'खरनि माखासे समायसा, माखासे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनो थाखाय जोङो बेखौनो लानानै जोङो सालायनानै सोलिनानै दङमोन। नाथाय हथात दिनै जेन'बा गभर्नमेन्टनिफ्राय दिनै जेन'बा नेसनेल हाइवेखौ बन्द' खालामनो नागिरदों। आरो इ रिक्सा हिसाबै रिक्सायाबोथ' मोनसे कम्पानिनि, बुंनो थाङोबा टट'आ टट' अट' दङ, जेन'बा अट'फ्रा सालायनो मोनो नेसनेल हाइवेयाव, जोंना टट'आ सालायनो मोना। मा हिसाबै बन्द' खालामनो नागिरदों? दिनै आं बेखौनो बुंहरगोन गभर्नमेन्टनिसिम, मानो होनना बुङोबा गभर्नमेन्टआ गावसोरनो दिनै जेन'बा पाब्लिकफोरनो, रायजो राजाफोरनो गासिबनोबो सुबिदा होनो हाया हाया, इ रिक्सा सालायनानै जानायनि सायावबो मेगन आलौवोबा जों बे गभर्नमेन्टखौ मा होनगोन? दा बेखौनो आङो बिथांमोननाव सोंथि खालामहरो। बेखायनो थाबैनो जाहाथे जोंनि बे समायसा माखासे जेन'बा टट' सालायनानै न'खर खुंनाय, जिउ खुंनायफोरखौ जाहाथे सान्थि भाबै माने खुंनो होयो आरो सालायनो होयो। जोङो दिनै माजों सोलिनो, माजों मानो, खामानि दामानि हाजिरा मुजिरा मावनो हाया, हा हु गैला जोंहा, इन्दिबियाव थानानै गासिखौबो फानबोजोबनांबाय। दिनै जोङो इ रिक्सा लानानै दिनै बिसि फिसानि फेमिलिनि मोनसे समायसाखौ सल्भ खालामनो होननानै जोङो दिनै आगान सुरदों बा आवगायदों। 6 माससो जाबाय जोङो किस्तियाव लानाय। किस्तियाव लानाय गारिखौ जोङो दिनै सालायनो मोनाब्ला जों किस्तिखौ माजों सुख'नो? आरो बारस' बुरस' लामा ससेजोंथ' जोङो 5 10 थाखाल' मोनगोन। बेजों जोङो किस्तियावनो खमबाबो दिनाव जोङो 250 थाखा, मासाव 6000 खरि जोङो हरनांगौबा जों माखौ जागोन? दा दिनै जों बेखौनो खावलायहरगोन गभर्नमेन्टनिसिम, गभर्नमेन्टआ दिनै जोंनि बे माखासे समायसा बा माखासे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होआबा जोङो सिदायै बुंगोन, जेसेबांनाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा अल आसामाव जेसेबांनाखि इ रिक्सा सालायगिरि बिथांमोन दङ, दिनै बिजेपि सरकारा जोंजों एगेन्स्ट जादों। दा बे हिसाबै जोङो बिजेपिजों थाङालासिनो जों कंग्रेसनावबो थांनो हागौ। पलिटिकेल भाबै बिथांमोना पलिटिकेलखौ लानानैनो दादागिरि देखायनो नागिरदोंबा जोंबो पलिटिकेलखौथ' जोंबो गेलेनो रोंगौ। दा बे हिसाबै जों बुंगोन, बिटिसि एरियायाव दिनै जोंना बिटिआर सरकार दङ बा इउपिपिएल सरकार दङ, जोंना प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै गासिबो माखासे समायसाया सल्भसो जाजोबनांगौ। दिनै जेंनायानो जेंना, जेंनायानो जेंना हो, मोनफेसे जेंना जादों। दिनै जों जेंनाखौ जोङो जोंखौ जोंसो बोस्रांना लानांगौ ना बिथांमोनहासो बोस्रांना होनांगौ ना बिथांमोनहासो जोंखौ सुबिदा होनांगौ? दा दिनै जोंनो स्किम मोनसेबो हरनो हाया, दिनै जोंनो माबा मोनसेबो हरनो हाया। दिनै जोङो जेन'बा मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ जोङो माजों सल्भ खालामबाय थानो हानो? दिनै जोङो जेन'बा गैयै हिसाबै खुनुरुखुम सोरबाया मोसौ मोसा फाननानै टट' गारि बायनानै लादों, बेजोंनो न'खर सोलिनोसै होननानै, न'खर सालायनोसै होननानै। दिनै बेनि सायावबो बिथांमोना हेंथा होयोब्ला होमबा बिथांमोननि सायाव आं मा फोरमायगोन बा रायजो राजाफ्रा मा बुंगोन बिथांमोननि सायाव? दिनै आं बेखौनो बुंगोन, पार्टि सम सरखार हिसाबै सरखारा नंगौ निस्सय साफ्रोमबो पाब्लिकफोरखौ बा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नायजोबनांगौसोमोन। दिनै बेखौ नायालासिनो दिनै मोनफा मोनफा खामानि मावनानै जानाय, फिसा फिसौ बिजनेस बा बेफार फालांगि मावनानै जानाय, बेफोरनि सायावबो मेगन आलौवो, होमबा जोंनो सरखारखौ नांगौना नाङा? दा बिथांमोना बुजि। दा बे जिनिसखौ जोङो बुंगोन, जेन'बा जानुवारिनि गेजेरावनो मथा मथि बे टाइट माबाखौ बोखारना होनांगौ। आगोल जुदि बोखाराबा जों बेखौ स्पस्त होनखाबाय, जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेसेबांनाखि दङ अट' इ रिक्सा सालायग्रा एस'सियेसन हिसाबै जोङो बिपिएफआव जगदान जागोन, बे स्पस्त जागोन। आरो जोंखौ नांगौबा थाबैनो बोखारनानै होथों, जाहाथे गोसोबायदि खामानिखौ मावनानै मोनजायो। दिनै जोंनि पाटगाव एस'सियेसन इ रिक्सा सालायगिरि ड्राइभारफ्रा दिनै बे प्रग्राम लानायनि खार'नानो जादों, दिनै आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै बिसिबां जोंनि इ रिक्सा सालायगिरिफोरखौ दिनै हाराहास्ति खालायगासिनो दङ। जोङो आगोल समावहाय जों मोजाङै मोजां सालायबोनो मोनबोदोंमोन, नाथाय दिनै हथातनो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ मोनसे आयेन दानानै होनानै जोंनि इ रिक्सा सालायगिरिफोरखौ नेसनेल हाइवेयाव सालायनो मोनै मोनसे जुक्ति उथिनानै दं। आरो दा बेवहाय जोंहा बेसेबां असान्थि जानानै दङ। जोंनि इ रिक्सा सालायगिरिफ्रा दिनै बिसि फिसा फिसाला जों फिसालाफोर दङ, जों बेजोंनो गथ' गथाय फोरोंगासिनो दङ। दा जोङो बेहाय जुदि जों नेसनेलाव खारनो मोनाबा जों गथ' गथायफोरखौ बोरै लेखा फोरोंनायाव जों हेफाजाब मदद खालामनो हानो जोङो। दा बेनि थाखायनो जोङो दिनै साननैसोआवनो जोङो जेंना नुजाबाय आरो जोङो गथ' गथाय दिनै जोङो गोजान गोजान फोरोंहरनाय दङ, कलेजाव बहाबा गुवाहाटियाव फोरोंनाय दङ जोङो। दा बेफोरनि थाखाय जोङो हारा सानसेयावनो जुदि 600 700 हरनांगौबा जों गथ'फोरनो, दा बेवहाय जोंहा बिराद जेंना नुजाना दं आरो। दा बेखायनो जोङो थाबैनो जोंनि बे इ रिक्सा सालायगिरिफोरनि जेंनाखौ थाबैनो फैगौ गाबोननिफ्रायनो जुदि नेसनेल हाइवे सालायहोनायनि मोनसे राहा दिहुनना होनांगौ आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ। दा बे सालायहोनायाव जुदि सालायहोनो जुदि राहा दिहुनना होआबा जोङो थाबैनो जोङो पलिटिकेल भाबैनो जोङो मोनसे पलिटिकेल वाइसै जोङो पार्टिखौ नायनानै फैगौ इलेक्सनाव जगदान होनाय जाहैगोन आरो। गुबुन बे दानि सोलिबाय थानाय सरखारखौ जोंनो नाङा आरो। जोंनि पाटगाव इ रिक्सा एस'सियेसनाव जोङो 300 जन दङ। दा जोङो गासिबो जोंनाव बिसि फिसाफोरखौ मोजां मोजां फोथांनानै दंगासिनो दङ। दा जोङो बेखौनो सरखारखौ खावलायो, थाबैनो जोंनि सायाव मोजां मोजां जों सालायफिननो हाथों। गासिबो जोंनि जेसेबांनाखि जोंनि बिटिआर इ रिक्सा सालायगिरि दङ, जोङो थाबैनो जोङो जयै इउनियनजों जों रायलायलायनानै नांगौबा गभर्नमेन्टआ जोंखौ बुथारलांजोबदों, जों नेसनेल हाइवे जों बन्द' खालायनोबो राजि आरो बे आयेनखौ उथायाबा। दा जों दा बेखौनो खावलायो, मोजां मोजां जाहाथे गभर्नमेन्टआ जोंनि इ रिक्सा सालायगिरिफोरखौ मोजाङै मोजां नाहरसिनो, जाहाथे जोङो बेखारनिफ्राय जाहाथे एसे जिउ खांनायाव एसे मोजां मोजां सोलिबोनो हाबोदों। दा बेखौनो जोङो हांख्रायहरो। মোৰ নাম দেৱানী মুৰ্মু। তাৰপিছত মই পাটগাঁও বজাৰত মই টোটো গাড়ী চলাওঁ। তাৰপিছত এতিয়া যে এনেকুৱা সমস্যা আহিছে যে মই এতিয়া মই বহুত পঢ়িছোঁ, BA complete কৰিছোঁ, কিন্তু চাকৰি নোপোৱাৰ কাৰণে মই এতিয়া টোটো গাড়ী চলাব মানে অৱস্থাত হৈ গৈছোঁ। এতিয়াতো আৰু টোটো গাড়ীও এনেকুৱা অৱস্থা আহিছে, মানে মেইন হাইৱেত গাড়ী আমাক চলাব নিদিয়া এনেকুৱা সমস্যা আহি গৈছে। তাৰপিছত এতিয়া আমালোকে মিটিং কৰি এইটোৱে ভাবিছোঁ যে এতিয়া যে যোন চৰকাৰ আছে, এইটো চৰকাৰ যদি এইটো আমাৰ এই ব্যৱস্থাটো সমাধান নকৰি দিয়ে, তেনেহ'লে আমালোকে অলপ আৰু দোসৰা মানে ব্যৱস্থাটো চাই ল'ম, এইটোৱে আৰু। हमारा मेन उद्देश्य क्या है कि हम लोग पाटगांव में जो मार्केट है, पाटगांव टोटो ई रिक्शा एसोसिएशन में मार्केट है, उस मार्केट के हम लोग थोड़ा से बाहर निकलते हैं, हमारे को हाईवे पड़ता है। हाईवे के अगर हम लोग नहीं उठेंगे तो हम लोग कहाँ से जाएंगे? इसके लिए या तो हमें रोड बना दे सरकार, या तो हमारा कोई व्यवस्था कर दे, या तो फिर हम कुछ मीटिंग करेंगे अपना, फिर अलग से और कुछ करेंगे अगर सरकार हमारा साथ नहीं देगी। आने वाला दिन में अगर सरकार ने ये जो डिसीजन लिया ये नहीं उठाएगा तो आप लोग और फिर इससे ज़्यादा कोई प्रोग्राम लेगा क्या? इससे ज़्यादा हम लोग और क्या करेंगे कि हमारा जितना भी असम में ई रिक्शा एसोसिएशन है उनको एकजुट करके हम लोग फिर मीटिंग करेंगे, फिर हम लोग सरकार के ऊपर दबाव डालेंगे। अगर हम लोग ये करके नहीं खा पाएंगे तो क्या करेंगे? या तो हमारा व्यवस्था कर दे सरकार, हमारे घर को चला दे, और क्या कर सकते हैं हम?